खुलुमबाय SM निउसनि रादाबखौ फरायदों देबिका बर'आ बाक्सा जिल्लानि सुबनखाता देहा फाहामसालिनि दरखंआव दिनै सासे बिमाया जोबोद खस्थ'नि गेजेरजों फिसा हौवा जोनोम होबाय। बाक्सायाव सावस्रि बिफाननि गोहैलु आखुआ रोखायै बेरखांदों। रायजोनि सावस्रि बिफाननि गोहैलु आखुआ फिन खेबसेबाव नुजाबावबाय। बहाबा एम्बुलेन्सनि आंखालाव बेरामिखौ थेला गारिजों लांनो गोनां जादों आरो बहाबा देहा फाहामसालियाव डाक्टर गैयैनि थाखाय बेरामिफ्रा जोबोद खैफोदजों मोगा-मोगि जानो गोनां जादों। बे खेबाव बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय सुबनखाता देहा फाहामसालिनि उदां अख्रांनि सिङाव सासे आइजोआ फिसा हौवा जोनोम होनाय खौरांखौ मोननाय लोगो लोगो ओनसोलनि रायजो राजाफ्रा फिनजाथाय फोरमायनानै सावस्रि बिफानखौ धिक्कार होदों। जिल्लानि सिङाव थानाय उत्तरकुसि गामिनि भरत भुजेलनि बिसि दीपा भुजेलनि देहानि सोमोन्दै फिसाय भरतआ जायगानि आसा मावग्रानो खिन्थाहरो। लोगो लोगो आसा मावग्राया 108 एम्बुलेन्सखौ फन खालामना खिन्थाहरो। 108 खौ मोनैलाय गुबुन गंसे गामिनि गारिजों देहा फाहामसालियाव लांनाय जायो। देहा फाहामसालिसिम आसा मावग्रानि थिननाय लेखा सुबनखाता देहा फाहामसालियाव लाबोनाय जायो। नाथाय देहा फाहामसालियाव सासेबो डाक्टर आरो नार्स गैया। बे समाव चकिदाराबो सहैयाखैमोन। गथ' जोनोम होनो गोनां बिमाया सानायजों गोबां गाख्रावबायनो हमो। नखरनि मानसिफ्रा मा खालामनो राहा गोथे जायो। राहा गोथे जाना गारि सिङाव सासे हौवासा गथ' जोनोम होयो। गथ' जोनोम जाखांनायनि दसे उनाव सासे नार्सआ सफैयो। नाथाय ताला बन्द थानायनि थाखाय देहा फाहामसालियाव नार्सआबो सिङाव हाबनो हायाखै। उनाव सासे कर्मचारी सफैयो आरो तालाखौ सिफायना बिमा आरो गथ'खौ सिङाव लांना बेजि मुलि होयो। सावस्रि बिफाननि बेबायदि गोहैलु आखुखौ रायजो राजाफोरा गोरलैयै लानो हायाखै। क'क्राझार जिल्ला गसाइगाव महकुमानि गसाइगाव प्रेस क्लाबाव आमसुआ खौरांगिरि मेल खुंदों। दिनै सोनाब क'क्राझार जिल्ला आमसुनि बानजायनायाव मोनसे खौरांगिरि मेल जानानै थाङो। खौरांगिरिफोरनि सिगाङाव सोनाब क'क्राझार जिल्ला आमसुनि आफादगिरि माजारुल इस्लाम आरो आमसुनि लेङाइ आफादगिरि रफिकुल इस्लाम बिथांमोना उन्दै बैसोआव हाबा जानाय उन्दै उन्दै गथ'फोरखौ खामानि मावनो थिसननाय जौ जुवा थिर बायदि समाज बेरेखा हाबा मावनायनिफ्राय गोजानाव थानांगौ होननानै सांग्रांथि लाबोनो खौरांगिरि मेल खुंदों। পশ্চিম কোকৰাঝাৰ জিলা সমিতি নতুনকৈ গঠন কৰি দিয়া হৈছে আৰু আপোনালোকে জানে যে আমাৰ এইবোৰ অঞ্চল বিশেষকৈ পশ্চিম কোকৰাঝাৰ জিলা সমিতিৰ কিছুমান ভিতৰুৱা গাঁও অঞ্চল আছে। এই গাঁও অঞ্চলবিলাকত বিশেষকৈ শিক্ষাৰ ক্ষেত্ৰত ধৰ্মীয় সংখ্যালঘু সমাজখন অতিকৈ পিছ পৰি আছে। তো আমাৰ এই সংগঠনৰ প্ৰথম পদক্ষেপেই হ'ব যে আমি শিক্ষাৰ ক্ষেত্ৰত যিকোনো প্ৰকাৰে আমাৰ এই পিছ পৰি থকা জনগোষ্ঠীটোক আগুৱাই লৈ যাব লাগিব। আৰু আমাৰ সমাজত কিছুমান বেধি আছে, সেই ক্ষেত্ৰতো আপোনালোকে অৱগত যে আমাৰ সমাজখন বিভিন্ন বেধিৰ লগত জড়িত। তাৰ ভিতৰত যেনিবা বহু বিবাহ, বাল্য বিবাহ, তাৰপিছত আপোনাৰ শিশু শ্ৰমিক, এনেকুৱা ধৰণৰ কাৰ্যবিলাক আমি আমাৰ সমাজৰ পৰা বন্ধ কৰিম। তাৰ কাৰণেও আজি এই পশ্চিম কোকৰাঝাৰ জিলা সমিতিয়ে প্ৰস্তাৱ গ্ৰহণ কৰিছে। আৰু তাৰ ভিতৰত আমাৰ সমাজত আৰু কিছুমান খুব বেয়া কিছুমান কলা কৃষ্টি আছে। তাৰ ভিতৰত যেনিবা জুৱা, মদ, ভাং, তিৰ এনেকুৱা ধৰণৰ